आंथ' बुंगोन आङो गुरुदेव कालिचरन ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि दा बिदि हिसाबै आंनि खामानिया गुरुदेवनि फिल'सफिखौ आङो गोसारहोनाय आरो बिदि हिसाबै जोङो 18 एप्रिलखौ जोङो खुंबोगासिनो दङ रायजोफोरनि मददजों जों खामानि मावबोदों आरो थांनाय बोसोराव जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि मुसुखाखौबो जोङो गायसननो हाबाय बड'लेण्ड इउनिभारसिटिया जोंनो हा दख्लबसे होदों आरो बिटिआर गभर्नमेन्टआ गुरुदेवनि मुसुखाखौ लुनानै होदों बेनि थाखाय जों जोबोरै थुलुंगाथाव बे जोंनि थाखाय थुलुंगाथाव बेखौ रावबो आदारवाइस लानाङा जे धोरोमनि बिथिङावल' जों गुरुदेवनि मुंखौ जों कनफाइन खालामनाङा आरो देग्लाय जों मोनसे थांखि लादों दिल्लीयाव थांनानै जोङो गुरुदेवनि बार्थडेखौ जों खुंहैगोन बिनि थाखाय रायजोफोरनि मदद नांगोन उननि समफ्राव जोङो सानदों जोङो इन्टारनेशनेल लेभेलावबो जोङो थांगोन आरो बिनि थाखाय रायजोफोरनि मददखौ जोङो नांगोन मानो होननानै बुङोब्ला जोङो बयबो मिथिगौ गुरुदेव कालिचरन ब्रह्मआनो जोंनि बर' समाजखौ फोथांनानै लाखिदों दा मेलखौ जोंहा गाहाय आलासि महरै मेहेरगोनां खालामनाय आसामनि मानगोनां मन्थ्रि उरखाव ब्रह्म सारा बुंलांदों माखासे बाथ्रा जे गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ बर' समाजखौ फोसाबलांदों नाथाय जोङो फोसाबलांदों होननानै जोङो थाबाय थायोबा जों जानाय नङा गावदि जोङो फोसाबजादों बेखौ जों दिन्थिनो हानांगोन गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ उइभिं सेन्टार खुलिदोंमोन उइभिं सेन्टारखौ मानो खुलिदोंमोन गुरुदेबा बे बर'नि हारिमुजों मोनसे सोमोन्दो थानाय आरो जेब्लासिम बर'नि गेजेराव दानाय लुनाया थागोन जोंनि जि अरिजिनेलिटि बे थागोन आरो बेखौनो इउजि सार बिथाङाबो खावलायलांदों जोंनि बर' समाजाव दानाय लुनाय हारिमुआ थांनानै थानांगौ बेखौ बिथाङा खावलायलांदों आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दिनै आङो बुंगोन जे जोंनि लाइमोन समाजा जोंनि दैदेनगिरिफोरनि सायाव सोनारो दा बेनिखायनो धोरोमनि दैदेनगिरि बिथांमोनहा धोरोम प्रसारक बिथांमोनहा ओरैबायदि जानांगौ बिथांमोननि साननायाबो धोरोमारि जानांगौ बिथांमोननि बुंनायाबो धोरोमारि जानांगौ बिथांमोननि गाननायाबो धोरोमारि जानांगौ बिथांनि जि लाइफ स्टाइल बे धोरोमारि जानांगौ मानो होननानै बुङोब्ला लाइमोन समाजा जोङो धोरोम गुरुफोरनि सायावनो जों सोनारो आरो बिथांमोननिफ्रायनो जोङो थुलुंगा मोनदों आरो बिथांमोननि जे खामानि मावनाय स्टाइल बेनि गेजेरजोंनो समाजाव मोनसे सोलायनाय फैयो आरो धोरोमा जायखिजाया धोरोमानो जाया मानो गाव गावनि समाजखौ बिसोरो हमथानानै दोनदों आरो धोरोम गुरुफ्रा बेखौ खामानिखौ मावबोदों जायखि धोरोमानो जाया मानो जोङो मोनसे बाथ्राखौ आरो जों गोसोआव लाबावनांगोन जे धोरोम गुरुनि बाथ्राफ्रा खिन्थु गाव जि धोरोमावनो थाया मानो गुबुन धोरोमखौ रायखुमानानै क्रिटिसाइज खालामनानै जाहाथे जोंनि गेजेराव बेले बेजे फैया बे बाथ्राखौ गोसोआव लानांगोन मानो होननानै बुङोबा जोंनि इसोरनियावबो जों आर'ज गाबखादों जे धोरोमजों धोरोम जाहाथे जोङो नांलाय खमलाय जाया बेखौ जों आर'ज गाबखादों